नैबे बिबारफोरखौ नायदो वाव बोरै नुदों नायदो कागजनिफ्राय बानायनाय आरोना वाव बिराद मोजां नुदों नैबे बारसेया बारस्रानाय नारजि बिबार नै वाव कागजनिफ्राय बानायनाय गासिबो नै वाव भेरि नाइस भेरि बिउटिफुल नै खुलुमबाय बयखौबो आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर नै बोथोर सफैदों फिथाइ सामथाइ जानायनि नैबे बोथोरानो जाबाय समफ्रेम बिफांनि समफ्रेम फिथाइ जानाय आरोना नै जोंहानि बागाननि समफ्रेम जानोसै आरो दिनै ना ओरैबायदि थाइदों माने जानो माने मोनलायलायबाय जानायनो जायाखै आरोना ओंखायनो दिनै नै जानोसै आरोना हाइब्रिद क्वालिटिनि थाइदों नै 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 बे थाइसे नै बे थाइसे वाव गिदिर गिदिर समफ्रेम थाइदों आरो नै बेफोरबायदि थाइदों आरो नै बेफोर वाव गिदिर गिदिर आरो दङ बै गोजौबो थाइदों बहुद थाइदों नै बे जाबाय समफ्रेम फिथाइ जानायनि नै बेफोर मानि एकदम पुरा थाइदों आरोना एकदम थाइदों नै फाननो जायालै जोंहानिया न'नि जानायखिना जागोन आरोना नै गाहायावनो थाइदो पुरा हाइब्रिदानो क्वालिटियाहै आरो बे देराखैनो बांद्राय देरगोन लासै लासै सम दङ एसे आरो गिदिर गिदिरखौ न'निफ्रा जादों गैला प्राय ओमफ्रायहाय बेवहाय दङ थेवबो बैथिं आरोना गोसो जायोबा बेनिफ्राय गाखोलांनो हायो आरोना आङो बैयाव गाखोनानै जाहैगोन आरोना बाराबा आरो केरकुटाफ्रा बिराद जादों आरोना ओइलै बे थाइसे बे बिफां बिलाइनि आन्दोआव नै ओइ नुहुरा बिराद गोथाव आरो बेनि समफ्रेमाहै आरो बे समावहा बानायगासिनो आरोना जानोसै जोङो सान्दुं गोसायावहाय ओमफ्राय बेलासिनि मा जागोन मा थागोन जादों नालाय ओमफ्राय बेथिं बानायगासिनो आरोना सानैसो नै बानायदो मा होगोन संख्रि होगोन फानलु संख्रि तामाम गोदैलै ओरैनो गोदै जाखागोनथ' संख्रि हो संख्रि होगोन बै फानलु गिदिराबो मोजां जागौमोन गिदिरखौ मोनासैनोबा भब्रा फानलु ना मा बुङो भब्रा फानलु बे गिदिर जागौमोन आरोना बे गोथाव जागौमोन नै बेवहाय देरदों फानलु भब्राखौ मोनैनि थाखाय फानलु गोरान होनसै होगोन हानाय जायाखैना मा बनायदों नोंलाय लोगोफोर मोनसे खोथा बुंनो बावगारदों जोंहानिया ना दाखालिनिफ्राय मोनसे माबा बानायगासिनो बिबार ओरैबायदि माने बिबार बानायगासिनो आरोना रानिया दिन्थिना होलाय नै वाव दा दिन्थिगोन बानायगासिनो खैथा ओंखारबाय मोनब्रै ए बहाथो दिन्थिना होलाय नै बिबारा वाव बारनाय बिबार इमान मोजां बारस्रानाय मा बिबार बे नारजि बिबार ए बे बारसेखौ जि मोजां नुखादों जा मोजां नुखादों वाव ओरै बनायनो हायो नोङो आङो बहाबा थांना थायोआनो बानायना दोनबायलै सानसेयावनो नै फुंनिफ्रायनो लागायगासिनो एनिभार्सारि खालि नोंनो गिफ्ट होगोन नंगौ जोंनि एनिभार्सारि सफैगासिनो माथो ना बेसेबां तारिखमोन 12 सेप्तेम्बर नै बिबारा नायदोलै लोगोफोर नायदो बेबायदि माबोरै बानायो माबोरै आथा होयो ए खिन्थाना होलाय बिदि आथा नांगौ ए राउन्ड बानायना लाग्रोनांगोन आरोना अब्लानिया जासिगोन आरोना बिदि आथा होनांगौ आङो बैथि थांदोंमोन आरो बानायना दोनबाय बारब्रै बिबार नै बे बारसेखौ नायनो वाव मोजां माथो बिलाइआ बेबायदि आथा होग्रोना लानांगौ आथा होग्रोनांगौ दे बिदिसो जाबाय माथो ना गिदिर बारस्रानाय नारजि बिबार जागोन आरोना बे बारसे नै नायदो बानायहांनाय बेयो ए बै बारसेखौ नायनो निला गोमोखौ बिलाइखौ मजालै
Wow. Yeah. Nice. आरो बेथिं नायनो ना होदो संख्रिखौ होनाय बिराद जानो लुबैबायलै आं थानो हाला आरो समफ्रेम बिफाङाव गाखोनाय बादिनो जाबाय आरोना आङो फ्राय गाखोनानै हाननाय बादिनो जाबाय गोलोमस्राजोब्बाय आरोना गोलोमस्राजोब्बाय ओमफ्राय नै एकदम आगोमा आरोना फांसेल' थायनाय बिफां आरो जोंहानि बोसोरफ्रोमबो वाव गिदिर गिदिर थायो आरोना बिराद मोजांलै बिराद गोथाव माब्रैबा सोर गायनायबा बेखौथाय आंबो मिथिला जोंहा आफायानो गायना गालांनाय नामा मानसिया गैलानो दा बेनोथ' जाहैबाय जों मोनजादों आरोना बेनि फिथाइखौ नायदो जोंहानि बिबारखौ नायदो नायदो जोंहा रानिया बानायनाय बिबार नै वाव बारब्रै मा हासोगारोलै नै कागजनि मार अरिजिनेल दै दा बावैसो बानायनाय आरोना रानिया आङो बहायथो थांदोंमोन ओमफ्राय बियो बानायना दोनबाय आङो दानि बावैसो सफैदों ओमफ्राय बानायना दोनबाय बियो आरो मा हासोलै नोङो गिफ्ट होगोन ना दिनै होआ बिदिबा मा होगोन आं बेलाय बेखौ जाहोगोन ओमफ्राय बिफाङाव गाखोनानै हानदों जाहोगोन नै बिबारखौ बोरै नुदों एसे कमेन्ट खालामहरलै लोगोफोर बे बारसिखौ नाय र' बेखौ औ ओरैबादि मोजां नुदों ना कमेन्ट खालामहर बिबारखौ बोरै नुदों आंनिफ्राय आं बुंनो सानो मोजांखौनो नुदों रानि आरो नोंलाय मोजां नुदों हासाबोलै नोङो हायोना बेफोरबायदि ना आथा लागायनानै बानायदों आरो नै बेलाय बे आथाखौ नांगौ गाबोनसो जागोन बे आथाखौ नांगौ गाबोनसो जागोन गोबाव नांगौ सम लायोना देरि लायो मजा बारब्रै बिबार बारब्रै नै बानायनायसो न'आव बानायनाय रानिया बानायनाय संख्रिखौ होनाय माथो जानो नामा फैदो समफ्रेम फैदो ओइथिं मानबायनानै फैदो बिराद गोथाव माथोलै नों गोथाव र' ओमफ्राय फट' दैखांनाय जायासै माथो मोजां नुदों बे बारसिखौ बिराद मोजां नुदों आङो दानि बिदि बिबार बनायना दोनगोन होनना सानाखैमोनलै आङो मोजां बानायखायो माथोलै नो बहुत मोजांलै मोजां नुदों आंथ' मोजां नुखादों लादो ओमफ्राय आरो जानायाव बेस्थ' जासिगोन दायो हानानै लाबाय आरो ना गोथाव बिराद गोथाव माथो ओंखाम बायदि जानो लुबैबायलै आङो आरो बोथोरनि फिथाइ जाबायना जायाखै नोंथांमोनालाय जाबायना जायाखै जोंना जाबायलै नै गोथाव फानलु गोरानदों एकदम गोथाव जादों सान्दुंआबो होदों गरम गुंग्रायाव ओंखारदो फानलु गोराना आलुदो खायसे सोरिबाय मा गोथाव ओंखाम बादि माथो ओंखाम बायदि मोनदों बानलु आलुआ मोनबाथाय एकदम जागौमोन आरो बानलु आलुबो जाया जेबो जाया सानसेबो जानो हायो अमा बिबु नारजि बा दङ आंनि आं बैयाव थांदोंमोन ओमफ्राय जायाखैनो ओमफ्राय लोगोफोर जोंहानि न'आव बायला जिलाफोरखौ नायदो एसे नै गांसेया दाखालि थिं लागायबाय बे गांसेया बेफोरबायदि आरोना गैयालै लुनो हाया बांला बेफोरनो थालांसै बांला लुनो हायालै रानि मानसिनि जिउ माबायदि गाबोन गैया
औ बेखौ बुजिनांगौलै बांलाखौ खानसे समाव कारा होनांगौ जायो औ बेफोरखौनो बुजिनांगौब्रा औ नंगौथ' बिराद बुजिमारदोलै बिराद बुजिखायो माथो ना संख्रिजों जाखा लोंखा रंजाखा औ नंगौ गोथावलै हे आंनोबो संख्रि होनाय दा ओंखाम बायदि बै फारसेथिं दखना लामना दोनदो गाज्रि नुदो बेथिंसो थानांसिगोन नामा बै गोमोन थाइसेया बिराद गोथावमोन दिनैनिया बिराद गोथाव जादों आरो दा मानि सिजन फैदो नारें जुम्ब्रानि ना जलफाय नारें जुम्ब्रानि दङ थायदो थायदो नोंसानाव थायदो जानांगोन दे आरो नाय जोंनि बिबारा नै मोजां नुबा बे बारहांनाय माबा बै माबाया गेजेरनि मा बुङो बेखौ हायना गुन्द्रा ना नानि मा बुङो बेखौ हायना गुन्द्रा फाइलि मोजां बनायखायो नोङो बे बारसिया जबाय नामा इमान मोजां केन्डि मालति माबा नारजि बिबार ओरैनोथाय आरोना बिथाङा बे बारसिया गाबोन ओंखारगोन ना सम लायोलै एसे जानो गोमोना मोजांसिनमोन बा मजा थेंक इउ बिबां थेंक इउ होदो थेंक इउ औ गोथावलै थेंक इउ बिबांखौ थेंक इउ होबाय दानि बागानखौ बोरै नुदों नै फाथैखौ नायदो बेफारि फैयो बिराद बेफारि फैयो ओमफ्राय जोंहा हराखै जोंहाबो खम कास्टा नङालै दाम खम होयोलै बेफारिफ्रा ओमफ्राय हरनाय जायाखै नैबे फांसेयावबो बिराद नांदों गाहायनिफ्रायनो थायदों गाहायनिफ्रायनो बिलाइ माबा होदों बिलाइ दङ बहुद फाथै बिफां दङ आरोना बैथिंबो दङ मेरला जाबाय नामा अहाजासे जाबाय नोंबो साफा खालामजोब्बाय आरोबाव गय फाथै गय जागोन फाथै जागोन बेनिफ्राय आरो गाइखेर साहा लोंगोन उदैया दे फुदुंदो आंबो लोंसै ओंखाम जायाखै आं दिनै नाय जोङो जानानै जाद्लुजोब्बाय आरोना आरो आं जाबावनो आसा दङ जानांसिगोन थांना थानायावनो जाखा लोंखा संख्रि माय होनो